मोनाबिलिनि रादाबाव बयखौबो बरायबाय। गिबिनि साबथेयाव दङ गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव एबसुनि खुंगा 54थि गायसननाय सान खुंफुंनो साखाफारा। एबसुनि 54थि गायसननाय सानखौ लोब्बा लाखिनानै गाबोन 15 फेब्रुआरि खालाराव गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनो साखाफारा खालामदों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी बिथांमोना गासैबो रायजो राजाखौ बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार खालामनो खावलायदों। नैथियाव दङ तामुलपुराव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय, सासे सुबुंनि जिउ खहा। तामुलपुर पुलिस थानानि सिङाव थानाय बरकात चकनि रङिया भुटान राजा लामायाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जायो। बिफा फिसा सानैजों थांबाय थानाय समावनो लामानि जाब्रबथाय। 8 बोसोर बैसोनि फिसाज्लानि सिगाङावनो थैनायखौ बजबनो गोनां जादों सासे सुबुङा। रुंसारि जानाय सुबुंखौ सिकनिबारि गामिनि 40 बोसोर बैसोनि मन्जुर आली होननानै मिथिनाय जादों। रिपर्टनि बादिब्ला बरङाजुलि साहा बागाननिफ्राय AS01DF 4894 नाम्बारनि गंसे बलेर' गारिया रङिया फारसे थांबाय थानाय समावनो उल्था फारसेथिंनिफ्राय बिफा फिसाज्ला बाइकजों फैबाय थानायखौ सौग्रावो। थामथियाव दङ मुंख्लं बिर जोहोलाव मनेस्वर बसुमतारीनि दिनै नैथि मुंख्लं सान। हादरनि रैखाथि हान्जानि सायाव गिख्रंथाव उदखारिफोरा पुलवामायाव गाग्लोबनाया दिनै नैथि बोसोराव आगान होबाय। 2019 मायथाइनि 14 फेब्रुआरि खालारखालि गावखौनो फोजोबस्रांनानै लाग्रा बमनि जोहै भारतारि रौनिया हान्जानि सा 40 जवानफोरा मुंख्लं जादोंमोन। बे सा 40 जवानफोरा मुंख्लं जानायाव बाक्सा जिल्ला तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय कलबारि गामिनि थागिबि CRPF जवान मनेस्वर बसुमतारीआबो मुंख्लं जादोंमोन। मुंख्लं बिर जोहोलाव मनेस्वर बसुमतारीनि दिनै नैथि मुंख्लं सानाव नखरजों लोगोसे गामिनि रायजो राजाफोरा बिनि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय हाबाफारि बानजायदों। ब्रैथियाव दङ राकेश ब्रह्मआ बुंदों, थांनाय 17 बोसोराव सासे राजाया सुबुं माहारिखौ जुनारफोर बादिसो दैदेनबोदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मन'खा सकआव UPPLनि मोनसे जयनिं हाबाफारियाव BTRनि मावफुंगिरि सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बाहागो लानानै हाग्रामाखौ थांखिनानै बुङो दि थांनाय 17 बोसोराव सासे राजाया सुबुं माहारिखौ जुनारफोर बादिसो दैदेनबोनाय बादि खालामबोदोंमोन। दिनै बेनिफ्राय उदां जाबाय। मख'नो गोनांदि बे जयनिं हाबाफारियाव BPF आरो GSPनिफ्राय सा 500निबो बारा सुबुंफोरा UPPLआव जयेन जाफैदों होनना बुंथियो राकेश ब्रह्म बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।